खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि गिदिर खहा जानो थांगासिनो दङ। 14 नं सिदां दुवारनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों उदां बिजाथि गेलेनायनि इसारा होदों, जेराव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा प्रमद बर' बिथां उरखावगोरा ब्रह्म रोंग्रा नार्जारि बिथांमोननिसिम आं उदां होनना पस्ट होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे पस्टआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोनदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ नैथि खोन्दोनि गासै सा 10 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि 40 नं रौता बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि महरै चरण बर' बिथाङा सायख'जाबाय। আমি 10টা সমষ্টিটো ঠিক কৰিছোঁ। প্ৰথমত ফাৰ্ষ্টনেই চেৰপাং ওদালগুৰি জিলা ফাৰ্ষ্টনেই চেৰপাঙত আমি ঠিক কৰিছোঁ আগৰে এম শ্যামচন্দ্ৰী ডাঙৰীয়াক আমি বিপিএফ দলৰ পৰা টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। ইয়াৰ পিছত আমাৰ ৰৌতা সমষ্টিৰ পৰা আমাৰ আজিৰ দিনত MLA চৰণ বড়ো ডাঙৰীয়াক আমি টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। ইয়াৰ পিছত ননাই চেৰপাং ইয়াত আমি বিপিএফ দলৰ পৰা ফল টপ্প ডাঙৰীয়াক টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। ইয়াৰ পিছত আমি মানাছ চেৰপাং এই সমষ্টিৰ পৰা আমাৰ জাংগিলা হাজোৱাৰী ইয়াক আমি টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। ইয়াৰ পিছত আমাৰ শালবাৰী সমষ্টিত আমাৰ দিগন্ত গয়াৰী ইয়াক আমি টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। ইয়াৰ পিছত আমি কখলাবাৰী সমষ্টি হিচাপে ইয়াত আমি টিকেট প্ৰদান কৰিছোঁ আমাৰ সোমখোৰ বৰ' চাৰ্টিফিকেট নামটো কি আছিল মুঠতে সোমখোৰ বৰ' না মুঠতে সোমখোৰ কখলাবাৰী হিচাপে আৰু তামোলপুৰ সমষ্টি হিচাপে আমি জিতেন মোছাহাৰীক আমি টিকেট প্ৰদান কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ আছে থুৰিবাৰী সমষ্টি হিচাপে খলিলুৰ ৰহমান আৰু খালেংদুৱাৰ হিচাপে বনজাৰ ডিমাৰী 10টা সমষ্টি আৰু বাকী থাকিল 8টা সমষ্টি অহাকালি আমি কৰিম। আজি 10টা সমষ্টি আমি ঠিক কৰিব পাৰিছোঁ। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव क'क्राझार जिल्ला बिजेपि एसटि मर्चानि बारग' आफादगिरि आराधना आरो माखासे आइजोफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय होनना खौरां मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनि खाम्फा आरो फेरेंगाया बबे समष्टियाव गेलेयो बेखौसो आं नेगासिनो दङ होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। আমাৰ সমষ্টি এই খাম্ফা আৰু ফেৰেংগাক বিচাৰি আছো মই ক'ত খেলে আৰু এই যে প্ৰমোদ এই তিনিজনে ঘোষণা হোৱাৰ পিছতহে মই ছেকেণ্ডটো ক'ত খেলিব মই ঠিক কৰিম। এই তিনিজনক লাগে মোক। ফেৰেংগাটো এই বাওখুঙে আৰু একটা খেলিব না বাওখুঙেতো তাৰ নমুনা সিটো ইয়াত নোৱাৰে। প্ৰমোদ বড় ক'ত খেলে কৈবাৰীত খেলে না দতমাত খেলে না গড়েশ্বৰত খেলে তাতেই আৰামত খেলিব তাক হাৰাব লাগিব না দে হ'ব। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानायनि बेरेखा इउटुबार प्रकाश नार्जारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ अजद दिखांदों। 22 crore थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 crore हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा होदों। नाथाय बे 22 crore थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 crore हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन। दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा। आंबो मोनसे आंनि इउटुब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटुबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानि जानानै 22 crore थाखानि हा फानदों बिथाङा देमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 crore हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया। थेंक इउ। बड'लेण्ड ओनसोल एबा बिटिआरआव इलेक्सना 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ। भट होनायनि मोनथाय जि रायजो राजाफ्रा दङ सरकार सोलायनायनि जि
मा होनदों राइट्स बे राइट्सखौ दिनै सेप्तेम्बर दाननि 22 खालारावहाय बेखौ देखायनो हागोन बाथ्राया बेसो आं रायजो राजाफोरखौ बुंनो गोनां बाथ्राया जाय मानसिया गोबां मोजाङै खामानि मावदों जेबो दावराव दावसि गैयालासिनो प्रमद बर' सारखौ बयबो हास्थायदों हा बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' सारा गोबां मोजाङै इन्टेलेक्सुवेलि माने मा होनदों डिसिप्लिनै गभर्नमेन्टखौ सालायलांदों नाखि बियो सेंग्रा सिख्लाफोरखौ बहाबा प्रग्राम पिकनिक जानो थां बे जुमाय लोंनानै पार्टि जाहैथां गोदोसोना थाहैथां बेबायदि नङा सारनिया नों सुपार 50 मिशननि दारै सासे गिदिर गोलाव जानो नाजा फंबायमोन बिनानावमोन बेबायदि हिसाबै मानगोनां प्रमद बर' सारा सुपार 50 मिशन गायसनना दं नोंगौ सोरबा सासे बयबो गासिबो मोनजोबा हा फरायनाय खिनियाव नोंहा जुदि माखासे कुइसन सोंनाय एन्ट्रेन्स एग्जामबो जायो नालाय स' बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जानांगोन जुदि नों बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जायोब्ला बिनि उनाव कचिं मोनगोन ना फ्रियै जेबो थाखा होनाङा मोनसे सासे आइएएस अफिसार जानो UPSC क्रेक खालामनो थाखाय नों गोबां खरसा थाङो नोङो कचिं लानायाव स' बे लाख थाखा कचिंनि फिसखौ सरकारा ओरैनो फ्रि होदों स' बे बेनिफिटखौ बिथांमोनहा मोन्दों आरो बिनि दारै सोरबा UPSC क्रेक खालामनो हागोन IAS IPS जानो हागोन दा बे हिसाबै गोबां मोजां गिदिर जोंनि बड'लेण्डखौ सामलायनो हानाय खालामनो थाखाय सासे मा होनदों सेक्रेटारि बानायनो थाखाय चिफ सेक्रेटारि बानायनो थाखाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बानायनो थाखाय बेखौ बर'निफ्रायनो जाहाथे बैखौ मा होनदों मानगोनां प्रमद बर' सारा नाजादों जाहाथे बिथांमोननो डाइरेक्ट फैसा होयोब्ला खायसे सोद्रोमाफ्रा जानोबो हागौ दा बिसोरनो मोनसे स्किमनि दारै मिशननि दारै बिथांमोनखौ नांगौबा जानाय लोंनायखौ बिसोरनो होगोन फरायनाया बिसोरनि दिमागा बिसोरनि आरो साक्सेस जानांगौ बिसोरनि आरो साक्सेस जानानै बड'लेण्डखौ सामलायनांगौ बिसोरनि आं आसा खालामो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौ फैगोन होननानै आसा खालामदों मानो होनबा बेनो रिजोना दानि सरकारा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ इयुथफोरनि मा होनदों साननाय हनायखौ सोलायदों नाखि बाइक साखावनानै मा होनदों मालायफोरखौ मा होनदों थुलुंगा होहोनाय बै थुलुंगा जादोंमोन सिगां समाव बाइक साखावनानै जुमाय लोंनानै गोग्लैसोना थानाय ड्राग्स जासोनाय बै समाव जादोंमोन जेबो भिजन गैया जेबो साननाय गैया आं मा जागोन फिउचाराव इयुनाव आं मा जागोन बेकार बिथाङा दाख्लैबो सरलपारायाव थांदों आं खोनादों आङो नाखि आं बेवहाय बिथांखौ माबा मोनसे गाज्रि बुंगोन नाखि आं जि बाथ्रा इनफरमेसन मोनदों आं बेखौसो बुंगोन दै दा बियो दाख्लैबो सरलपारायाव थांदोंमोन सरलपारायाव थांनायाबो बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो थाखायसो थांनाय जिखिनि पपुलेसन जादों बिथांखौ नायनो थांनाया खिन्थु बिथांनि जि मिटिं बेवहाय मा होनदों बिथांनि बाथ्राखौ खोनासंनो थाङाखैनो बे बाथ्राया बेसेबां लासिनो दावखोथा हेलिकप्टारनि जि थाव थांनाय बेनो सिखारासै बिथांनिया स' नोंगौ जानांगौ बिथाङा जे हेलिकप्टार मोनसे बाथ्रा आं मैया मोनसे बाथ्रा खोनादों 22 crore थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 crore हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा ओरैनो नाथाय बे 22 crore थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 crore हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा आंबो मोनसे आंनि इउटुब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटुबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानि जानानै 22 crore थाखानि हा फानदों बिथाङा देमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 crore हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया थेंक इउ स' माच खुलुमनाय थेंक इउ पाटनायाव बिजेपि आरो कंग्रेस मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों पाटनायाव थांनाय शुक्रबारखालि बिजेपि दोलोनि खुंजानाय मोनसे हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव बिजेपि आरो कंग्रेसनि सोद्रोमाफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जायो बिजेपिनि मावथिफोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो बिथांनि बिमाखौ गाज्रि बिबुंथि होनायनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुंनो थाखाय लामायाव ओंखारबोदोंमोन हेंथा दिन्थिफुंनाय जागायजेननाया गोख्रैयैनो दुंहाव लाबोयो जेब्ला कंग्रेस मावथिफोरा बिजेपि दिन्थिफुंगिरिफोरजों मोगा-मोगि जायो जायनि जाउनाव देहायारि नांलाय खमलाया सोमजियो होनना मिथिनो मोन्दों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै गाबोन फिन गोदान मोनसे रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।